खुलुमबाय गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय नोंथांमोननि सेराव दिपेन चन्द्र सारा दैथायहरनाय दोंसे खन्थाइखौ आवरायथिनानै होनो आं सिगांबाय। बे खन्थाइनि सुजुगिरियानो जादों पबित्र ब्रत दैमारि। जायगा गलाघाट। खन्थाइनि मुं सायखं गंसे नांगौ। दिपेन चन्द्र सारा खन्थाइखौ आवरायनानै होनो खावलायनायनि थाखाय आं खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय। बिब्दिब्ला नोंथांमोना दान्दिसे सम खोनासंलांदो। सायखं गंसे नांगौ। सुबुङा सुबुंनि थाखाय सुबुं सोदोमस्रि जौगाहोनो अनलायनायनि बिजोंजों खौसेथि नांगौ सुबुंनो गंसे सायखं। बे सायखंजों मानबायलांगोन जेराव नों आं जों बयबो। लाइमोनस्रि मिथिंगानि खाफालाव हालुरा साननि गोजा गाबखौ आखिनानै बानायदों गोदान गंसे सायखं। नेवसिगारग्राफोरा मालाबा उनथिं सिफायदों आरो मालाबा खर'थिं गुनजेर सुदों। खोनादों लामाफोरा सुया जायो। बिसोरो बिसोरनि लांगोनाखौ दांलाया। नेरलायो साफा साफा सैमा मावजि बादि। मोजांनि बुब्लियाव हारसिङै मिनियो। निदानाव मोदै हुगारनो सोर थाङो नों मिथिगौना? सायखङाव मानबायलाङोब्ला दैयाव मेगनाव गबना थायो सायखंफोरा मिथिया। फोबांनाय राननाय एबा सोलाय सोल' थाया बेयाव फालांगिनि बेसेन। सायखङा गावनो मोनसे हालुर दैयाव गबनाय हांनि गाथोन दामोल थानाय हाबिलानि मोनसे सिनायथि लामा। जों हास्थायो सायखंफोरा जाथों फोथायनायनि मोनसे खरं आरो बै खरंफोरा मालाबाबो दा बायथों। थाजोरै थांना थाथों गोरबोजों गोरबो। बेनिखायनो जोंनो नांगौ गंसे सायखं। खन्थाइया एसेनोसै। बिथांनि खन्थाइखौ आवरायनानै आं जोबोद मोजां मोनबाय। बिथांनि खन्थाइया जोबोरैनो ओंथि गोनां। नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंनानै माबायदि मोनखो आंनो फोरमायहरब्लानो जाबाय। गोजोन्थों।